รอनोङो गामि ओइ आलासिखौ सोङो नामा मानथो बेलाय जेबो खालामाखै खेलायदोंसो र' नोंखौ र' चलो हो गया उदै खालि फुङावनो ओंखारनाय लांनायमोन नालाय लामा ससेयाव घुगुनि साहा ओमफ्राय लारु जाबाय जोङो दसे जिरायथ'नोसै बेयाव थान्दानो दसे ओइ सानजाथिं अखा हादों खोमा खोमसि जागासिनो जोमैया जोंनिथिंबो हादोंदां सिगांनिना स्पिड बेखार बारल'बाय एरगाबारि मोनबाय अखाबाय बिजिनि मोनफैबाय जोंहा नै खाथिसे होबाय थान्दा मोनलायबाय नै खानानै चलो मामि ओंखारदो मोनफैबायथ' चलो न'आव थानाय एख' नङाना बिदिनो गाननानै थानांगौ फेन गानलायनांला दे ओइलाय बैथिं फैगौ बैथिं फैगौ होनदां बाहेरायाव जिरायनोसै थान्दानो थान्दाथार एसे ओइ दुस्ट' आयै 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 दे जिरायदो नोंहाबो जिरायदो सियार फिसा गैया नोंहा हो जिरायदो नोंसोरो मा बेदर जादों सानैबो बुं मा बेदर जादों दाउ ए अमा अमासो ए अमासो नोंनालाय मा दाउ गोमाबायना ए अमासोथ' नुबाय आं दासो नुबाय आं आयौ मेगन आलुङा राहुल मेहतानि लोगोफोर मेथाइ नायनो जुलापि नैबे गोजा गाननाया जोंहानि आब'नि फिसाला आरोना सिगांनि आंनि भिडिअफोरावबो नुबाय जानो हागौ ओमफ्राय बैयो बिनानाव आरो फिसाजो ओमफ्राय नै माखासेया बिनि लोगो आरो फिसालानि राहुलनि ओमफ्राय जोंहानि नानियाबो जाफाबाय बिसोरजों ज'नो
बिसोर जाखांनाय लोगो लोगो आंहाबो होबाय जानाया उखैहाबनानै जाथाबबाय। नै ओंखाम जाखां लोंखां बेलासियाव पिज्जा अर्डार खालामनानै जाबाय आरो ज'नो बिसोरो। माने बियो पनिरनि बख' आरो दंबावो सिङाव थानाय खाव